दैदेनगिरि बिथांमोना लामा दालांखौ गासैखौबो मावजोबखाबायमोन होननानै बुंबाय थादों। बिथांमोना मावनाय मावैनि फोरमानखौ दिनै मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा सरकारा खामानि मावदों बेनो फोरमान। मानोना दिनैसिम बेसेबां फाखा लामा बानायखो जों बानायगासिनो दङ, बेसेबां दालां कालभार बानायनांदों बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमान मोनगासिनो दङ। गतिके खुगायाव गोबां बुंगोन 17 बोसोराव जेबो मावाखै, जा एसे एनै मावदों बे इनाफ नङा, बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखागौ। बेनि अनगायैबो नोंथांमोना मिथिगौ बिथांमोना दिनैसो गावसिनि सरकारा पार्टिया सरकाराव फैफिनोब्ला हा होगोन होननानै बुंदों। 17 बोसोराव बिथांमोना 1623 सा मानसिनोल' हानि मोन्थायखौ होनो हादोंमोन। जोंनि दिनाव जोङो फ्राय 3 लाखनि खाथियाव फैगासिनो दङ, 2,75,000 बारलांबाय। गतिके बिथांमोननि आरो जोंनि सरकारनि दिनाव गोबां पार्थक्य दङ, फारागथि दङ। सार, प्रमिलारानि बिथाङा रामदेव बिथांनो हा होनायखौ लिस्टआवसो होदों नालाय, नोंथांनि सरकारा आंनि आखायाव फोरमान दङ। बिथांमोना 2014 मायथाइनि 31 अक्ट' खालि 2912 बिगा बेसेबांबा लेसा हाखौ रामदेवनो लिस्ट माबा होदोंमोन। लिस्ट होआखै, बिथांमोना एलटमेन्ट होदों, सेटेलमेन्ट डाइरेक्ट बिथांमोना दान होदों एलटमेन्ट होनानै। आरो बिथांमोना दा बुंनो नागिरदों जे लिस्टसो होदों होननानै। खिन्थु जेब्ला 2912 बिगा हाखौ रामदेवनो एलटमेन्ट होयो, दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफ्रा हज्रि खावनायनि जाहोनाव गिनानै बिथांमोना उनावहाय 900 बिगा हाखौ 915 बिगा हाखौ लिस्ट खालामनानै जास्ट पेपारे खाख'दे देखायो। आंनि आखायाव बेफोरनि प्रमाना दंखायो। दाखालि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो बिथांमोना लिस्ट होदों ना एलटमेन्ट होदों बेनि फोरमानखौ आं होखाबाय। बिटिसि बिसायख'थियाव जोङो आउट अफ 40टा माबायावनो बियाबावनो जोङो गेलेगोन। बेवहाय रावजोंबो कमप्रमाइस खालामनाय जाया। मानोना बिटिसिनि रायजो राजाफ्रा दिनै सान्थि, खौसेथि आरो गोरोबलायनाय आरो जौगाथायखौ अल्टारनेटिभ वेखौ मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौनो नुखादों। गतिके इउपिपिएलखौ नागारनानै 35 लाख बिटिसि बासिया गुबुन पार्टियाव थाङा आरो गुबुन पार्टियाव भट होनायखौ लुबैया, जायनि जाहोनाव जों 40टा समस्तियावनो टिकेट गेलेगोन। सनितपुर बिश्वनाथनि मानसिफ्रा जोंनि उदालगुरि जिल्लाजों सरजाबनानै भट होनो मोननो थांगासिनो दङ। बेखौ नोंथांमोना साननैसो उनाव मिथिनो हागोन।